Benendo kabe kubailam sago. Ini 2 number wadi Gobindo para kurba bisini 2 BJP ka benendo kabe kubailam sago. Bubagalo le. Pita mothalo le. O parani ugra deklai tumani nisini mu. Angpho ani বছকে 54 বছর যে অনেক দিন ধরে ন আঞ্চলিক দল খেসা পাইও আঞ্চলিক দল খেবে जों आफु सब आईएमपीटी खेया हाँ आईएमपीटी परे खे टीटीएनसी तो तंगो आंचलिक दल एर परे खे आईपीएफटी उमफिया आर फो 2017-18 वखे 17 वखे सीपीएन आं आफो के पा थांपे हाका आं था सीपीएन था के बीजेपी फाइदा फाइमन परे खे आं परे आं बीजेपी प्राय 1 বছর মতো था सामुतामो नायथया गथैया व्यक्तिगत आबादों तुया थाना एडिसी 26 एडिसी निर्वाचन सिगाङाव आं त्रिपुरा थाव जइन हावे नां सामुतावे दिनैखे जे बिजु उत्सव नहिमा जों चालायो जइन फरिलायो 14 परिबार रमजा पारेन 25 नतुन बाजार माल बासनि आन्दार लायो तिनी इकासों केहा जे जों प्लाइमो त्रिपुरा था प्लाइमो नि कारण तिनी मुलबा बिसियो जों मुलबा पाराव केहा जों विजय उत्सव खेलेहा विजय उत्सव खेलेमा महाथायारव बीजेपी पार्टी नि बीजेपी ने याकारिये महाराष्ट्र नि जे थाहानि लामा त्रिपुरा थाव ब्रां 14 फेमिली 32 बुता तिनी जुइनो फाया आरो मे दामा खाकसमा हामबाय मारियो मम्मी हिमला ब्रां नहा जे महाराष्ट्र नि जे थाहानि लामा जे आबक बुइबिमानि लामा थैनांगबो बो बागानाव जोंनो फिउनाय बो बागानाव सिनि बा एतंनाय ए कारणे ब्रां खाकसनाय फाया आरो मे जों बना कक्सा जों बसकांगो ए जे मुइबा पारा 2 नम्बर वार्ड देखमो 2 नम्बर वार्ड बीजेपी तंखुत्रे ब्रां सिनि थाहा लामा फायनाय हे ब्रां सिम कौरि दं सिनि मामा सं दं जे रबा रिया बनो कक्सा हा सिनि मामा फो बीजेपी खेमनो आफनो तिनि सिनि थाहानि लामाव बुंनो संमा हा दीर्घ दिन बुं आंचलिक पार्टी खेपे मसे किन्तु बुंफो 25 बছর बामफनो जे तंमो वहा सरकार फनायनि गाने बुं बीजेपी फो था किन्तु बीजेपी नि सामुतांमनो दानि कार्यकर्ता खेनाय जारा नेतारनो दानि तांमु जाया ए कारणे सिनि थाहानि लामा बुं लगेरिनाय हिमन कारनो जों बांमारो जोंनि मेहा आरो मी बुंजों आनो कौरियो बसकांगो जों ट्रे जोंनि मायनाय आरो मी आमो पानाव तिनि फाइनाराव बाइनथो जारा तंसनायथो दाना कौसेनाय थाहान लामा फायदे आगामी दिनो बीसी इलेक्शन हाके 587 ता बीसीयो जों माय आइफनो 500 नि ऊपर जों कैप्चर खेनाय बीसी आर ब्लॉक जत ब्लॉक अमरपुर ब्लॉक न जों कैप्चर खेनाय आमो पानाव बनो आइन कौसे मुतुमाय आसु सायनो आइन कोनो पारिग्राहा बोबागा लंगलिप सर बो बीसी तै बो पारा बो बीसी के कुरमा बीसी पारा के 2 नंबर वार्ड गोविंदबारी के बुटार बस कोई फैमिली कोई बुटार 14 फैमिली 32 बुटार हमने चिनी